जेरै खानाय गारदे बेरायफैलायबाय गासिनो आसामनि मुंदांखा बे गान खननाया बिनि खननाय प्रब्लेम सल' रा जोंनालाय गासियावबो ससेखौनो हाबनो मोनासै आरो गाइस माने जोङो फैफिनजोब्बायसो नै थांफिनसै बाबानिखौ जेबो खोमला बेनि थाखाय फायरा बोरो गाइस मान जों गुवाहाटीनि एयारपर्टआव फैबाय आरो ना बेरायनो ओनसोलफ्रानो एयारपर्टआव फैनाय जायो ना गुवाहाटी एयारपर्टआव बेरायफैलायबाय जायगाफ्रानो गुवाहाटी एयारपर्ट बेरायफैलायबाय गाइसमोन नै जोंना ओनसोलफ्रा पूछे बातें हर घड़ी